मध्य चांदपुर एडीसी विलेज नि जत ताफकते बिफक संलग्न ओ कोरोना भाइरास नि बेलाय खलाय काम काज करै उंगै दियाल बिपद आफद नां तमनि जराव ताइ खुब क्राइसिस नि जराव जों माइरं बाग्लायनानै थाङै दङ এবং তিনি 138 परिबारनो जों रनाय अ ता गासबानि आवन बागै तिनि यांगो गोबां मा तिनि ताफकते बिफक संलायन दमलायजाक जों सरकारनि दागिजाक 1 मीटर के सोशल डिस्टेंस नारगदी ताई नारगिया को जत डिस्ट्रीब्यूशन खालायदि नै माहायनो जों तिनि अ सिस्टेम न मानि याफे खालायलाय दंगो जों वानसुक मुंखाय अबसे जों तिनि दफानि ताफकते बिफक सगंनि दियाल बिपद ताई बेबा क्राइसिस नि जराव ताई ओ महामारी कोरोना भाइरास ओ बेलाय खलायै वानामा सिंचानि जराव फानो जों बरक नि बस कांगो तंगो ताई बरक बायतंगो बरक ना हमजागो ताई तिनि दफानो मथांग्रिति साननि बागै जों जे मानसा सहयोगिता खालायलाय दंगो ताई नाय तंजनाय खागन ताफकते बिफक संनो कबक नाय अबहाय तेबो बुसकांनि सालो तिनि थानिवो दुर्योग फाइमानो ताई ओ दुर्योग न मोकाबेला खालायनानि ता कोरोना महामारी जे उंगै तंगमानि अबहाय दुर्योग न मोकाबेला खालायनानि बागै जतना आगगै फाइजादि ताई जों बेबकनो खातानसा खुक्तानसा खालायै तिनि लांमा हेके तिनि दमनो नारकनानि बागैनो तिनि किसिसा वानसुकमो अबहाय जों लेयावै जों ताबक तिन माइरं बाग्लायमावनो जों बागनाय